जाया माथो हाय लोगोफोर हाजो गाखोनानै आङो लिंग्रि जाबाय माला मोनहैगोनहाय गारिखौबा एसे गोजान दंबावो बेयावनो जिरायनानै सोबजागोन नामाब्रा हमजालाबायनो ना माया अ ओंखारबोदो दे हाजो सानिफ्राय हैलाय थांफिनबाय दा हनै मामा बे डीजे खोमा डीजे बा एसे माबा ब्लुटुथ डाइरेक्ट कानेक्सनजों माबा लादेरफायो बियो बेलाय मा साना दंफां ना मा जाखो ओरैसो थांनांगोन ना थाङालै बिथिं हा बोरैजो लामा मोजाङानो मोनबाय माथो मानोथो गाज्रि लामाजों थांबावनांगौ जाखो हिनजाव मोननो बिथिं दङलै सहैनाय नङा खोमालै ओरैजाय ओइ थाबोबाय बियो ओइ जोङो थांनो है बिथिं थाङालै मोजां नङा लामाया बैथिं थांसै जों ओरैजों अ आंबो ओरै थांसै मा दं बिथिं लामाया बैसो औ ड्रन सोर बिरहोदों इयावलाय सोर लादों बुरिया ओइयावसो दं आंना बे फैनाय नंलालै
नों ओरै ओंखारलांदो होमबा ओंखारलांदो नों ओरैजाय आं ओरै थांसै अ दे अन्थाइ साजों ये ऐसा करता तुमको क्या करते आऊँ कि नहीं आऊँ पापा बोलते पापा उसको लगा पापा को चिल्लाएगा ये चिल्लाएगा पापा मेरे को चिल्लाएगा हाँ मा जाखो सार औवा सोबनो हानो अरा नांलांबा गासिबो द्लाम द्लामनो दा थांगोन जों ओरैसो बे हाजो गेजेरजों गाहायजों ओरैजाय बे बैजों ओंखारलांबाय दे फट' खेबनो थांबावदों बियो अ ओरै थांसैथ' दावाय जाहैनो दा सिमां दानु जेबो जायाखै लामाया लामाया नै ओरै थ'दो ओरैजाय ओंखारदो ओरैजाय बेलायब्रा आं इथिं जेरै आं हादों इथिं ओंखारगोन आं ओइ बिसोर सोबदों माथो सिगारेट बै सालायदों ड्रनखौ माया ड्रना बेलाय बेखौनो ओरै लाना फैबायब्रा लाना फैबायब्रा बेखौ ओरै फिदिंनानै नङा मोननैमोन पार्किं नैसिम नांफैदों पार्किं गोजा गासिबो थांग्राफ्रा थांबाय फैग्राफ्रा फैबाय आरो दासिमबो दंबावोसो लाइन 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 लाइननो ओंखारलांगासिनो फैग्राफ्रा नै पार्किं एरिया एक्चुअली मैं शाम रात को 9 बजे तक आऊँगी या तो आप 9 बजे तक रात को ओरै थांना बैयाव गाखोहैनाय फैदोंबालाय लामायाव बहाथो औवाला बिथिं दहायनि लामायानो गिदिर
खिन्थिगोनदां आं जि गारियानो बैयावसो दङ हनै ओमफ्राय बबे थांगोन नोंलाय गोदाव सोरावलाय फैलेब्रा फारखेया बेनो दा होमबालाय बेलाय बहा थांखो थ' बे फैबाय थागोन मालाय नामा थांमोनहैबाय बियो फै